अनसाय बिथांखिनि सेग्रानाय हाबाफारि अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 34 नं कालिंदर बियाबनि हाबिबर सक जालुकबारि गेवलां फोथाराव बिटिआर सरकारा थांखि लानाय बादिनो आइजोफोरनो अनसाय बिथांखि मुंनि 5,000 राङारि अनसुंथाइ राननानै होदों। प्रमोद बर' सरकार फैनायनि उननिफ्रायनो बिटिआरआव माखासे बिथांखि लानायनि गेजेरजों अनसाय बिथांखियाबो मोनसे आसुनि। बिटिआर सरकारा बिटिसिआव थानाय गोबां दुखिया सुबुंफोरखौ गावनि नखर दानायाव सुंथानो हानाय बादिनो बे अनसाय बिथांखिखौ लानाय जादों। बेबादिनो दिनै कालिंदर बियाबनि एमसिएलए दिलीप कुमार बर' बिथाङा गासै 240 आइजोफोरनो बे अनसाय बिथांखिनि 5,000 राङारि अनसुंथाइ राननानै होदों। बे हाबाफारियाव बाहागो लायो मिरु इउपिपिएलनि आबादारि बिथिंनि नेहाथारि नेरखां खाख्लारि बाहागो लायो। कालिंदर ब्लकनि टिएलएलसी चेयारमेन बुद्धिराम बर' बाहागो लायो। कालिंदर ब्लक इउपिपिएल राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव कालिंदर बियाबनि एमसिएलए दिलीप कुमार बर' आरो आबादारि बिफाननि नेहाथारि नेरखां खाख्लारि बिथांमोननि बिबुंथि। जोङो गोरिब गुन्द्रा नखरनि माने जोंहा आइजो माहारि दिनै जोंनि बे हालामाव गोबां आइजो माहारिफोरा नखरखौ सोलिनो थाखाय खस्थ' खालायो। दिनै सोरबा माइरं फानो, सोरबा मैगं फानो, सोरबा फिथा बानायना फानो, सोरबा साहा फानो। खिन्थु बिथांमोना रांनि अभाबाव माने जाल्लाव गोलैयो। बेनिखायनो इसेबाबो 5,000 राङा गोदोर एमाउन्ट नङा, इसेबाबो जाहाथे मदद होनो थाखाय बिथांमोनखौ बे अनसुंथाइखौ होनाय जादों। दिनै साबेसे सुबुंफोरनो बे अनसुंथाइखौ होनाय जादों? बेयाव दिनै जोङो आंनि बिहाबाव दिनै 240टा जोङो बेनिफिसारिनो जों होनाय जादों। आरो जोङो बे बाराव जायनो होबाय नेक्स्टआवबो जोंहा गोबां माने बेबायदि गोरिब नखरनि आइजोफोरा दोङो फैनाय बोसोराव बिखौ होनो हागोन। आरो गोबां आइजोफोरखौबो जोङो अनलि बेबायदि आइजोखौबो होनानै जुदि लाब जायोबा जोंहा बुंनो गोनां गैया। आरो बेनिखायनो जोंहा बिटिआर एकार्डआव मोनसे आंनि बिहाबाव इन्स्टिटिउट अफ लाइभलिहुड मेनेजमेन्टनि जिथु इन्स्टिटिउट बि जानो थांगासिनो दङ। आरो बेयाव जों गासैबो सारा बिटिआर हालामनि आइजोफोरखौ मा आसनि मावनानै सोलिबा जाहाथे बिथांमोना मोनसे खाबु मोनो बेखौ जों ट्रेनिं होनाय जागोन। आरो बे जानाय सिगाङावबो जोङो दा गोबां जोङो ट्रेनिंनि बेबस्था लादो। बिथांमोनखौ ट्रेनिं होनानै जोङो जाहाथे बिथांमोना मोनसे सोलिनो हानाय मोनसे खाबु खालायना जोङो सरकारा खालायना होनो नागिरदों। आरो नंगौ आरो जोंहा गोबां जोंहा नखरनि गथ'फोरा फरायगासिनो दङ। बेनिखायनो जोङो बिटिआर सरकारा जोंनि माने गिबि सिमाङानो जादों बे बिटिआर गोरोबथाखौ महर होनाय। जों बै बिटिआर गोरोबथाखौ महर होनो थाखाय जोङो भारत सरकारजों सावरायनानै खामानि मावगासिनो दङ। जोंहा मात्र मोनब्रैल' डिस्ट्रिक्ट दङमोन। जोङो अलरेडि जोंनि माहारिनि दिनै सनितपुर गहपुरालागै गोबां बर' हारिया दिनै बेयाव जाल्लाव गोलैना दोङो। बेबायदिनो जोंहा दा गामिफोरा अलरेडि हाबबाय, गोबां गामिनि नटिफिकेसनाबो हाबबाय। आरो बेयाव बै हा सुनाय खामानिया सोलिगासिनो दङ। आरो गासैबो गामिया सरजबनानै जोङो बे बिटिआर एकर्डनि थांखि मथे जोंहा 54 समस्ति जानो थांगासिनो दङ। नेक्स्ट काउन्सिल इलेक्सनाव जोङो 54 बिहाबाव जोंनि इउपिपिएल हान्जानिफ्राय बिजाथि होनानै देरहाहोनानै प्रमोद बर'नि दैदेननायाव जि थांखिखौ जोङो मावनानै जोंनि ओनसोलखौबो बुहुमाव जाहाथे जौगानाय ओनसोल हिसाबै सिनायथि होनो हानांगोन। आरो गासैबो माहारिफोरखौबो गोरिब गुन्द्रा नखरफोरखौबो खामानि मावनानै खाबु होनानै जाहाथे बिथांमोनाबो सोलिनो हायो आरो राफोद माने मानसि माहारि हिसाबै खामानि मावनो थाखाय जोंबो खाबु होनो नागिरदों। आरो बेबायदिनो जोङो दिनै दिनै जोङो बै जोंनि आसनिफोरखौ जोंनि सरकारा आरो जोङो 3 बोसोर जाबाय आरो 2 बोसोर दंबावो। जों गोबां आसनि लन्च खालायनो थांबावगासिनो दङ। आरो स्किमफोरखौ जोङो लन्च खालायबाय, मात्र इमप्लिमेन्ट खालायनो थांगासिनो दङ। दा बेयाव गोबां जोंनि बिमा माहारियानो जा, गोबां आबादारि जोंहा आफादफोरानो जा, आबाद मावनानै गोबां जोंहा मानसि दोङो, बयबो जाहाथे खाबु मोनो बे नोजोरखौ होनानै जोङो खामानि मावगासिनो दङ। नैबे समाव प्रमोद बर' बिथांखौ जाख्ल'नाय सरकार होननानै गुबुन दोलोआ बुंबाय थादों, बेयो थारैनो नंगौना? नाय मोनसे खोन्था दिनै जोंनि बे बिटिआर हालामाव दिनै नंगौ 17 बोसोर जाय हान्जाखौ गासैबो रायजो राजायानो दिनै देरहासार खालायनानै खाबु होदोंमोन। दिनै
दिनै नोंथांमोना नाय जोंनि दिनै 3 बोसोराव जों मा खामानि मावदो दिनै बयबो रायजोफोरा बुंगासिनो दङ दिनै प्रमद बर' आरो जोंनि UPPL सरकार फैनायनि उनाव गोबां गोरिब गुन्द्राया गासैबो VCDCयावनो दिनै PMI जिन्थु प्राइम मिनिस्टार आवास योजना न'फोरखौ दिनै जोङो होनो हादो दिनै मोनसे गोजोननाय फैदो जोंखौ साबायखर बावदो बेबायदिनो जोंहा जोंनि बिटिआर हालामाव गोबां लामाफोरा जायाखैमोन जोंनि दिनाव दिनै आंनि बिहाबावनो खमसे खम 20 किल'मिटार लामा दिनै जोङो होनो हाबाय दिनै आंबो मोनदांना मोनदो दिनै जोंनि सरकारनि दिनाव रायजोफोराबो बुंदो दिनै गोबां खामानि जादो दा नैबायदि सिगांनि सरकारनि दिनाव हराव खम्बल रानोमोन साथा रानोमोन जोंथ' दिनै साथा खम्बला सोरबा खुन्दुं रानोमोन दिनै गोरिब गुन्द्रानि थाखाय बे जेबो खाबु नङामोन दिनै रां जों होदो दा बैफोरखो थासारिखौ जोङो सोलायनानै दिनै जों केस होनो हादो आरो केस मोननाय लोगो लोगोनो दिनै गोरिब गुन्द्राया जथेस्थ' खाबु मोनदो आं मा बुंनो आं खालिंदुवार बिहाबनि सासे MCLA हिसाबै दिनै जोंनि प्रमद बर'आ जा आंखौ बिबान होदो जा खाबु होदो खामानि मावनाय आं बिथांजों थानानैनो खामानि मावगासिनो दङ आरो उनावबो आङो जाहाथे आंनि बे हालामखौ आङो मावनांगोन आरो जोंहा 2 बोसोर दंबावो 2 बोसोराव गोबां थांखि दङ आरो जोङो बै थांखिफोरखौ मावलाङोबा जोंनि हालामनि गासैबो मानसि माहारिया मोनसे खाबु मोनगोन आरो जौगानाय थासारियाव जोङो मोनसे थासारियाव जों थांनो हागोन फोरा सानसे साननैनिल' मिशन नङा पिक मिशनखौ जोङो 2026 लागि मोनसे टारगेट खालामनानै खामानि मावबाय थादों 2035 सिम जोंनि जि मिशनफोर 2035 सिमहालागि बियो फुल प्लेजेड मोनसे माबायाव महर मोनगोन आरो बियो जाफुंसार मोनसे महर मोनहैगोन बियो खारलांबाय थानाय लोगो लोगो दा बिनिखायनो जोङो आसा खालामनो हायो प्रमद बर'आ जि मोनसे लामाजों दैदेनलांदों जोङो जोंनि मानसिफोरखौ वर्क कालचारजों लांफानो हायाबा आरो बेखौ लांफानो थाखाय जिखिनि सरकारनि आसनिफोर बियो दिनै बिराद हेल्प खालामो सरकारनि आसनि सायाव मानसिफोरनि कारेक्टारा सोनारो सरकारनि आसनिफोरनि सायाव जोंनि इक'नमिया सोनारो दा बिनिखायनो इक'नमिखौ डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय सास्टेनेबल इक'नमि खालामनो थाखाय ग्रिन इक'नमि खालामनो थाखाय दिनै प्रमद बर' सरकारा जोंनि मानसिफोरनि थाखाय आसनि तैयार खालामगासिनो दङ बियो मोनसेनि उनाव मोनसे साक्सेसफुल महराव आवगायलांगासिनो दङ आं बेखिनिखौनो बुङो नैबे समाव नोंथाङा बिटिआरनि सासे आबादारि बिथांनि नेहाथारि दिनै जोंनि बिटिआरआवहाय माखासे आबादारि बिथांमोना मा डिसिसन आबादारिनि सायाव दायो खालामबाय थादों बिथांमोननि सायाव नोंथाङा मा डिसिसन लादों आबादारिफोरनि थाखाय दिनैनि समाव जोंनि आबादारिफोरा अर्गेनाइज नङा आरो बे अर्गेनाइज नङैनि थाखायनो जिबायदि जोङो आबादनिफ्राय बेनिफिट मोननांगौ बे बेनिफिट मोननो हायै मोनसे अबस्थायाव जानानै दङ आरो बेखौनो जोङो जोंनि पार्टिनिफ्राय जे फार्मार सेल हिसाबै अर्गेनाइज खालामना होनो थाखाय माखासे फिसा एग्रिकालचार बा आबादारिफोरनि मोनसे अर्गेनाइजेसन बनायलांगासिनो दङ जे अर्गेनाइजेसनफोरनि गेजेरजों बिथांमोना गावसोरनो मोनसे डिसिसन लानानै माखासे जि प्रडाक्शनफोर बे प्रडाक्शनफोरखौ भेलु एडिसन खालामनानै गुबुन गुबुन जायगायाव फाननायनि बेबस्था खालामनो हाथावना हिसाबै जोङो FPC FPO फर्मेसन खालामनानै बिनि ट्रेनिंनि बेबस्था आरो बिनि थाखाय सरकारखौबो नारसिननानै बिनि थाखाय आसनि बे आसनिफोरखौ तैयार खालामनो थाखाय जोङो खालामनो होबाय थादों आरो बिदिनो मोनसे जागासिनो दङ दिनै मोनसे सेक्टराव एग्रिकालचार होन हर्टिकालचारफोरनि थाखाय बेलेग खामानि मावगासिनो दङ पिक मिशनखौ टारगेट खालामनानैबो माइसनि थाखाय जिफोर गार' बा माने जुखाम प्रडाक्सन सयाबिन प्रडाक्सननि थाखाय माखासे खामानिया सोलिगासिनो दङ दा जों ओंखायनो खावलायगोन जे जोंनि फार्मारफोरा एसे मडार्न जानांगोन आरो एसे आपडेट जानानै गावखौनो एसे इनफरमेटिभ खालामनानै बेयावहाय मोजां टेक्न'लजिजों खामानि मावनायनि थाखाय बेबस्था सरकारा खालामबाय थादों आरो बेयाव हाबसोमनानै थांनो थाखाय आं फार्मारफोरखौबो खावलायगोन बावैसो साननैसो बिटिआर ओनसोलावहाय एम्फौआ माखासे आबादारिफोरनि माइखौ जानानै सिलिंखार खालामो बेनि सायाव बिटिआर सरकारा माबाफोर राहा लादों सम बायदिसिना जाब्रबथायाव बिब्दि माखासे आबादफोरा नस्थ' जायो आरो बिनिखायनो मोनसे भारत नां हिसाबैबो
PM फसल जज'ना होननाय मोनसे जज'नाबो दोङो आरो जों बेखौ जोंनि फार्मारफोरनि गेजेराव बिराद एवारनेस खालामनायनि गेजेरजों फसल बीमा जज'नाफोरखौबो खालामहोनाय जादों। दा बेयाव बेफोरनि माखासे टेकनिकेल माखासे माबाबो थानोबो हागौ। बेनिफ्राय नैबे जे माइनि जे माइनि एम्फौनि थाखाय बेखौ बेनिफ्राय बासायनायनि थाखाय मेडिसिन दङ, खिन्थु मेडिसिनखौ दिनैनि समाव माइयाव होयोबा बेयो जोंनि थाखायनो हार्मफुल जागोन। दा ओंखायनो बिटिआर सरकारनिफ्राय जायफोरनि माने माबायानोखि मोनसे सार्भे सोलिगासिनो दङ, जायफ्रानोखि मेसिभलि माने खति जादों बिसोरनो नेक्स्ट सिजननि खेथिनि थाखाय बिस होनायनि, बेसरानो होन माक्कायानो होन बेफोरबायदि बिस होनायनि मोनसे राहा लानायनि थाखाय मोनसे आसनि तैयार खालामदों। दा बेयाव जोङो डिपार्टमेन्टेलि जोंनि मानसिफोरा डिपार्टमेन्टेलि टाच थानानै बे समयसाफोरनिफ्राय जिखिनि लस जादों बेखौ नेक्स्ट सिजनाव बोखांनो हानायनि मोनसे बेब'स्था खालामना लानो हायो। अनसाय बिथांखिया बिटिआर सरकारनि मोनसे बिथांखि, जायफोरानोखि एकदम गोरिब थाखोनि फिसा फिसा दखान होनानै जायो बिसोरनि थाखाय टारगेट खालामनानै बानायनाय मोनसे बिथांखि। सोरबा साग सब्जि बबेबा मोनसे सकआव होयो, बहाबा माने गुदुलिफोराव होयो, फुंनि बजारफोराव बिदि बेफार खालामो, फिसा फिसा बेफार साहा हटेल होनानै सोलिगासिनो दङ। बिसोरनो अनसुंथाइ हिसाबै एकालिनै 5,000 रांहै होनायनि मोनसे बिथांखि बियो आरो बिथांमोननि थाखाय बे 5,000 बिराद गिदिर मोनसे एमाउन्ट। बेजों बिथांमोना माखासे गावसोरनि बेफारखौबो एसे बारायनो हानाय स्कप दङ आरो बेखौ मोननाय लोगो लोगो बिसोर गावसोरनि जि खामानि बेखौ एसे एरेहाय देरनानै गावनि न'खरनि सोलिहोनो हानाय मोनसे बेब'स्थाखौ खालामनानै लानो हानायनि थाखाय लानो हाथों होननानै बे आसनिखौ खालामनाय जादों। जिहेतु बिटिआर सरकारा 3 बोसोर जानो फैगासिनो दं, बेयाव बिटिआर सरकार हिसाबै मा बिथांखि बिथांखि हिसाबै बुंनो थाङोबा बिटिआरआव गोबां बिथांखिफोर दङ आरो बेखौ मोनसेनि उनाव मोनसे मावगालांगासिनो दङ। जेरैहाय नोङो सुपार 50खौ होनना बुंनो हायो, सुपार 50 फर IAS, सुपार 50 फर मेडिकेल, सुपार 50 फर IIT इन्जिनियारिं, बेफोरबायदि माखासे स्टुडेन्टफोरनि थाखाय सुबिदाजनक खालामना होदों। जायफ्रानोखि गोरिब गुन्द्रानि माने न'खरनि मानसिफोरा फरायदोंब्लाबो, मोजां स्टुडेन्टब्लाबो माब्लाबा बेफोरबायदि हुपुन थायोबाबो, सिमां थायोबाबो, डक्टर जानो हानायनि गोहो दोङोबाबो हायैया, बिनि थाखाय सुपार 50 मिशन बेखौ लन्च खालामनानै कचिं होनायनि बेब'स्था खालामनानै बिथांमोनखौ डक्टर फरायनो हानाय, इन्जिनियार फरायनो हानाय, IAS जानो हानाय बा अफिसार गेदेर जानो हानायनि मोनसे बेब'स्था खालामदों। दा बियो जोंनि बिटिआरनि मानसिफोरनि थाखाय बिराद मोजां मोनसे आसनि आरो जोंनो ओनसोलाव गोबां अफिसारनिबो प्रयजन जानाय हिसाबै बेखौ जोंनि इन्टारनेल जि थासारि, बे इन्टारनेल थासारिखौ मोजां खालामनो थाखाय बे मिशनखौ लन्च खालामनाय जादों। बिनि अनगायैबो फ्लेगशिप स्किम हिसाबै आरो दंबावो पिक मिशनाथ' बिराद मोनसे गेदेर मोनसे मिशन बियो। बेयाव साननो हागौ पिक होननानै बुंनाय लोगो लोगो फिसा मोनसे अमा फिसिनो होदों होननानै। अमा फिसिनाया जोंनि ट्रेडिसन, दाउ फिसिनाया जोंनि ट्रेडिसन, बोरमा फिसिनाया जोंनि ट्रेडिसन, मोसौ फिसिनाया जोंनि ट्रेडिसन। बेखौ जोङो बोरैहाय ट्रेडिसनेल इक'नमिखौ डेभेलप मोनसे इक'नमिकआव खालामनो हायो, बे मिशननि गेजेरजों बे टारगेट खालामनानै खामानि मावनाय जादों। जों रोंखानाय खामानिखौ इनहेन्स खालामनानै बेखौ मोनसे इन्टारप्रिनियरेल लामायाव लाना थांनायनि मोनसे बेब'स्था खालामनो थाखाय नैबे मिशनफोरखौ तैयार खालामनाय जादों। सेरिकालचार मिशनाव जोंनि ट्राइबेल मानसिफोर, आसामनि ट्राइबेल मानसिफोर, बर' मानसिफोरा गाहायै बे ओनसोलनि एम्फौ फिसिनाय खामानिखौ मावबाय थाखायो। दा बेखौ जोङो बिजनेस लाइनाव लाना थांनानै जोंनि इक'नमिखौ, बे ओनसोलनि इक'नमिखौ स्टेबल खालामनो थाखाय बे मिशनखौ तैयार खालामनाय जादों। आरो बेयाव गोबां इन्सटिटिउसनफोर, फाइनान्सियेल इन्सटिटिउसनफोर, एपार्ट, नाबार्ड, बिसोरो जोंजों हेल्प खालामफादों, बिटिआर सरकारजों हेल्प खालामनानै बेखौ दिनै मोनसे प्रसेसआव लांगासिनो दं। दा बेफोरो मोनसे सम लागोन। दायो जागायजेननाय फुलिनिफ्राय देरनांगोन, देरनायनिफ्राय आरो बियो मोनसे
फिथाइ हिसाबै मोनहैनायालागै एसे सम लागोन ओंखायनो बेफोर